नंगौ, दा जायनि थाखाय जों दिनैहाय इभेकसन खालामनो गोनांथि जादों। बेहाय गोबां जौखोन्दोनि दंफाङा दंस' जानायखौ नोंथांमोनहा नुगासिनो दङ। दा बेखौ होबथानो थाखायनो दिनैनि बे प्रसेसा सोलिदों आरो बे प्रसेसा सोलिबाय थागोन। आरो जोंनि चिरां जिल्लायावल' नङा, जों क'क्राझार जिल्लायावबो जों खालामहैगोन। जायफोर बिथांमोनहा, जायफोर क्ररपति बिथांमोनहा माने साहा बागान बानायनानै दं, बेफोरखौबो जोङो एबारनि नैबे इभेकसन प्रग्रामाव लाफादों। बेबो हाबाफारि जागोन जोंनि। नेक्स्ट जोङो क'क्राझाराव लाहैगोन। जायफोरा दिनै होख्रां जाबाय न'सिंनिफ्राय, बिसोरखौ मा खालामनाय जागोन? बिथांमोनहाथ' बिसोरनि सायाव सिन्था धारना खालामनांगौनि एसेबां गोनांथि गैया, जिहेथु बिथांमोनखौ जों सारभे खालामखांखाबाय। बिथांमोनहा जायफोर बेयाव दिनैहाय सुबुंफोर थादों, बिथांमोनहा दादगारिनि अलरेडि फरेस्ट भिलेजार्स। बिथांमोनहा हयथ' गावबा गाव न'आव थांफिननानै दङ। बिथांमोननि सायाव आरो गोदानै माबा मोनसे अनसुंथाइ, बिथांमोननो थानायनि राहा होनांगौनि जेबो दं होननानै आं सानाखै, जिहेथु बिथांमोनहा मैखोमै हा हु दंखाजोबो। आरो अक्सिगुरियावबो जायफोर रायजो जादों, दा गोदानै इनक्रस हिसाबै, बिथांमोनहा अलरेडि गोबाङानो, बिनि 70%आनो अलरेडि एफआरए मोनखानाय गामिनिफ्राय फैनाय आरो माखासेया दै बारै फाथाबारि बिथिनि दै खुरखा जानानै फैदों होननानै बुंदों बिथांमोनहा। नंगौ नङा जों मिथिया, खिन्थु थांनाय 5 बोसोरनिफ्राय खुनु ओइ दै बिमा बारनानै खुनु बिदि फ्लाड एफेक्ट जायाखै। अनलि बै बे बैग्रिबारि होननायाव बोसोरनै सिगां एसे जादों, बे 14 घरल' जादों जोंनि सार्भेयाव। दा बिथांमोनहा बिदि होननानै बुंदों जे दैजों खुरखा जादों। दा नायनि जों सार्भेनि गेजेराव मा मोनहैयो उनावहाय। बे जायगानि जोबस्रांनाय हाग्रा आरो दंफांफोरखौ मोजाङै लाखिफिननो थाखाय नोंथांमोननि बिफाननिफ्राय माबायदि दायथ' लानाय जागोन? दा बेनो, दा जायनि थाखाय जोङो स्टाडि खालामनानै मोनबाय जे दंफां खावनानै, थफा थनै दंफां दाननानै हाग्रा दाननायाव जोंनि हाग्रा ओनसोला जोबनानै थाङा। जुदि जोंनि नैबे हाग्रा ओनसोलनि हायाव जुदि मानसिफ्रा थानो लायोब्ला, फारसेनिफ्रायनो बिसोरो हन्दा मेसिनजों गासिखौबो एवस्रांलांनाय जायो, जायनि थाखाय जोंनि हाग्राया जोबलाङो। दा बेखायनो जोङो दा इनक्रस जाय बिथांमोनहा हा आवग्रिनानै आबाद मावनानै जानो लादों, बिथांमोननि सायावनो जों सिरियास लाग्रोदों। बिथांमोनखौ जों खुनु पयधे सुबिदा होनाय जानाय नङा। बेनिफ्राय बरननानै जों लांनायनि सेस्थाखौ जों खालामबाय थागोन। बिथांमोना आरोबाव खनसे जुदि थाफिननायनि बेब'स्था लाबावोब्ला? लाबावोबा आरो पुनराय जोङो एभिकसन खालामगोन आरो जों एबारखौनो बेबायदि सुबिदाखौ होआ होननानै जोङो थिरांथा लादों। जोङो एभिकसन खालामनायनि उनावनो लोगो लोगो जोङो डिमार्केसन खालामगोन, बेयाव बेसेबां हेक्टर हा, आरो लोगो लोगो जोङो प्लान्टेसन बेयाव खालामनायनि मोनसे थामथिमखौ जों खालामगोन। जुदि बिथांमोना मानिथाराबा? मानिथाराबा बिथांमोनखौ बेब'स्था दं, आयेननि बेब'स्थायै बिथांमोनखौ जोङो मा खालामनाय जायो, जोङो हयथ' उननि फरजायाव बिथांमोनहा जुदि नंगुबैयै हा गोनांखाब्ला, बिथांमोनखौ जोङो हयथ' एजेहारनि गेजेराव हयथ' जों कर्टसिम लांनांगौ बायद' जागोन। बेवहाय मा मा जाथि दं? बेयाव बिसेसकै नेपालि, राजबंसि आरो आदिबासि कयेकथा घर दङ, नैबे दा जेराव जों खालामबाय थादों। आरो बिनि अनगायै दिनै बबेबा गामियाव खालामदों? बिनि अनगायै आरो जोङो असिगुरियाव, जेराव बेयावथ' मैखोमै बर' दङ, लोगोसे गार'फोरबो दङ न'खरफा न'खरनै। बेहाय जोबनाय लोगो लोगो जों बेहाय खालामनो थांसिगोन। ओरैनो बेसेबांसो हेक्टर जागोन? मोननैजों गासै 100 हेक्टरानो जागोन। नै बेहाय 30 हेक्टर फ्राम जागोन आरो बेहाय 70 हेक्टर फ्राम जाहैगोन अक्सिगुरियाव। सिफायलाबो हाजारबा सिफायथोंसै, होमब्लाबो जों प्लास्टिक लाबो जेबो लाबो गोरलै लानानै सिला सि थफ्ला लानानै थागोन। बोनो बुथारलाबो सिथारलाबो बोनो थागोन। जों जेरावबो थाङा। आं दागारनि गोरलैनिफ्राय मालायनि न'आव बिदि बर'फोरनि न'आव थानानै देरबोबाय। देरबोनानै हाबा जाबाय। हाबा जानानै दा फिसाया नेपालि। ओंखायनो आं जेराव बयबो गासिबो खोथा रोंजोबो नालाय मोजां। मा खारनाव नों बेयाव फैनांखो? गैया सार, न'आवहाय दागारियाव न' गंसेल' दङ आरोखि, जेबो जायगा गैया, गोरलैल' बे भारा बे न'आवनो थाहैदोंमोन। होमब्ला बे जायगा मोनबाय, मालायफोरा जायगा मोनगोन, हायाव हागोदानाव थाहैदो होननानै बयबो बुंनायखाय फैबाय। बेसे न' भारा गारनाय होननानै। ओमफ्राय गोरलैफोरा साब्रैबानि गोरलै गोरलै, हौवाया सानफ्रामबो हाजिरा खामानि मावो, थोआ। गोरलैफोरनि दासिमबो लेखा सिखा बानायनो हायाखै। मा मावनाय जों? बेनिफ्राय आरो दा बिनिफ्राय होखारलाबो जों थांनो हानाय नङा। दा गिर्जा न'फोरबो सिफायबाय जों। सप्तायाव जों गिर्जा हाबोमोन। बे गिर्जा न' अननाय गैया एसेबो, सोरखारा अननाय गैया एसेबो। जों नगारखाया, नागारखाया, हगारखाया। जों बोन थागोन, सिथालाबो सिथालाबो बोन थागोन, हगारखाया। बेनो जोंनि खोथा बासन। माबायदि? खस्थ' सोलियोमोन नोंसोर बे जायगायाव? खस्थ' जोंनि आथिंजों थाबायनांगौ एफा गोजान थांलाय फैलाय गोलैबानानै दैया लेथ्रा नैबे दंग'नि लोंनांगौ दैखारलायनांगौ एफा गोजान। जों माबोरै सोलिनांगौ? साइकेल गैया, गारि गैया बे लामा संसाराव। होमब्ला बिदि खस्थ'जों मावनांगौ। भट होनानैबो जोङो जोंनि भट होआ। माबोरै सरकारा देरबोखो? जों भट होनानैसो सरकारा देरबोबाय। दा जाहाथे दिनै दिखि बे गरिबा थैनांगौ। मानोबा बे फेंगाया होनदोंमोन 3.5 हा होगोन होननानै बुंदोंमोन। गैया, जोङो दासिमबो हा गैया। फेंगा बुंदोंमोन फेंगा सारा। दा जोंनि फोथाया सरकारा न'आव। दा जों थगाया सार, जों थगाया। नांगौ जोङो हाजारबार फोथा बे जायगाखौ सिफायनो थांदों। होमब्लाबो जों न'खौ माब्रैबा खस्थ' लाबो जों बेनो जायगायावनो थागोन, जेरावबो थाङा। बेनो जोंनि खोथा, बेयावनो थाबाय। ছাৰ, মানে 2014ত আছিলোঁ, এই আদিবাসীৰ লগত চবৰ লগতে আছিলোঁ। 2014ত গণ্ডগোল হোৱাতে মানে বেলেগ ছাইডত আছিলোঁ আমি। পিছত কোন বেলেগ চাইডত? বেলেগ ছাইড মানে এই আইপোৱালি, দাঁতঘাৰী, মানে কিছুমান পাতাবাৰী আছিল। কিয় আহিব লগা হ'ল? কিয় আহিব মানে তাত মাটি নাই, তাত আহিবই লাগিব। ক'ত পাম মাটি? মানে ইয়াত 2005ত আহি মানে ইয়াতে আছিলোঁ, মানে আহি আছিলোঁ। আমাৰ এনেকুৱা ইভিকশ্যন পাঁচবাৰো হ'ল, এতিয়া আচলতে পাঁচবাৰ হ'ল। আজি ইবাৰে ফাৰ্ষ্ট নটিচ আহিছে। আগতো নটিচ অহা নাছিল। ইবাৰে ফাৰ্ষ্ট নটিচ আহিয়ে মানে এনেকুৱা পূৰা হুলস্থুল লগাই দিল। আমাৰ কি ল'ৰা ছোৱালী ক'ত থাকিব? ভূমিটো নহ'লে ক'ত থাকিব ল'ৰা ছোৱালী? মন্দিৰটো ভঙাল, গীৰ্জা ভঙাই দিল। ইমান দুখ কষ্ট কৰি আছোঁ আমি। হা, এতিয়াতো ক'ত থাকিম? ল'ৰা ছোৱালী থাকিলে ইয়াতে মৰিব লাগিব, ইয়াতে বাচিব লাগিব। চৰকাৰ যদি নাচায়, নেচাওক, আমি ইয়াতে থাকিম। কয় ঘৰ আছিল আপোনাৰ ইয়াত? 30 ঘৰ আছে ছাৰ। কি কি জাতি আছিল? এতিয়া চাৰিটা জাতি আছে। ৰাজবংশী আছে, সূত্ৰধৰ আছে, নেপালী আছে, আমি কিবা উৰুৱা মানুহ আছে ছাৰ। আপোনালোকে কি বিচাৰে? কি বিচাৰোঁ আমি? চৰকাৰৰ আমি ভাল কৰিব লাগে। আমি ছাৰক আমি ভোট দিছোঁ। ভোট দি আজি এনেকুৱা কষ্ট কিয় দিব লাগে তাই? হা, ফাৰ্ষ্ট টাইমত চৰকাৰে কি ক'ব, এ দে এনেকুৱা এনেকৈ দিম বুলি কৈছিল। এতিয়াতো লাষ্টত ভোটটো জিতিলে, এতিয়া মানসি নেদেখে আৰু তাই নিজৰ ৰাজা হৈছে, ওপৰত বহি আছে। আমাক ইমান দুখ কষ্ট দি আছে। হা, আমি ক'ত থাকিম ল'ৰা ছোৱালীলে? আমি ইয়াতে থাকিম, মৰিলে মৰিম, বাচিলে বাচিম। আজি ঘৰ চব ভাঙি দিলে। ভাঙি দিলে। ক'ত কি ৰাতি কৰিম থাকিব ছাৰ? আপোনালোকে? এই গাছৰ তলি থাকিব লাগিব ছাৰ, কি কৰিম? আজিতো ৰাতি বৰষুণো পৰিছে অলপমান। কি কৰিম আৰু? এনেকৈ থাকিব লাগিব। ওচৰতো পানী খাবলৈ ভাল পানী নাই ইয়াত। ডঙত ইমান লেতেৰা লেতেৰা আহি আছে, ক'ত খাম আৰু? ক'ত পৰা পানী লৈ আহি? পানীটো অনেক দূৰৰ পৰা আনিব লাগে ছাৰ। এতিয়া ওচৰত পানী আছিল, এইটোতো চব লেতেৰা আছে। এইটো খাবই পানী নাই। আমাৰ গলাটো পূৰা শুকাই যায় মানুহৰ, এনেকুৱা হৈ আছে দুখ।